हेल' लोगोफोर, दिनै 4 आगष्टनि फुंबिलि समाव नोंथांमोननो माखासे खौरांफोर होनो लानाय जादों। फार्स्टआव नुनो मोनगोन नोंथांमोनहा आसामनि कर'नानि आपडेट। दा बे कर'नानि आपडेट हिसाबै मैया 3 आगष्ट खालि गासै 4 थैनानै थांबावदों। बिथांमोनहा जादों नोंथांमोना नुनो मोनगोन स्क्रिनशट खालामनानै होदों आङो। सुब्राता पात्र कामरुप मेट्र'निफ्राय, हरेन महन्त शिबसागरनि, बेनिफ्राय सुकेन्द्र कुमार थान्ति तिनसुकिया, बेनिफ्राय मदन दुत्त डिब्रुगड़निफ्राय। आरो बेजोंनो लोगोसे गासै गोदान केस मोनदों 2377 सा, डिसचार्ज खालामदों 1044 सा। दा दङ टटेल पजिटिभ जालांनाया 45,275 सा जाहैबाय, डिसचार्जआ 33,428 सा, एक्टिभ दङ दा 11,735 सा। थैनाया गासै 109 जाहैबाय आरो माइग्रेसना 3 जानानै दङ दाबो बे। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन चिरां पुलिसा मैया आयेन बेरेखायै सोलिनाय दंफां फालांगिरिनि दंफांफोर गोबां बोखांनो मोननाय जादों। 3 आगष्ट खालि धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बिलासपुराव बे जाथाया जादों होनदों। हाखानानै दोनखानाय दंफां गोबां बिबांनि गासै 100थानिबो बांसिन होननानै बिथांमोना फोसावनानै होदों गावसिनि फेसबुक पेजआव। आसाम पुलिस बा चिरां पुलिसनि फेसबुक पेजआवबो नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय नुनो मोनदों नोंथांमोनहा अस्ट्रेलियानि लैथोआव सिनाय मोनै ना मोननो मोननाय जादों। नाखौ माब्लाबाबो रावबो नुफेराखैमोन, बेखायनो मानसिफ्रा एलियन एबा गुबुन ग्रहनि जिबिसो बुंनो लादोंमोन होनदों। नाथाय दा बिगियानगिरिफोरनि मथे बे नायानो बेखौ असियान सानफिश अर्थात लैथोमानि ना, सान ना होननानै मुं होनाय जादों होनदों। नाया 2 मिटार गोजौ आरो गोलावाबो 2 मिटारसो जागोन होननानै बुंदों। नोंथांमोना सावगारियाव नुनो मोननाय जागोन। बेखौ अस्ट्रेलियानि डेइलि मेल अस्ट्रेलियायाव खौरां बिजोङाव होनाय जादों। नुफेराखै, नोंथांमोनाबो नुफेराखै जानो हागौ, आंबो नुफेराखैमोन बेबायदि ना, नाथाय बे दिनैहाय नुनो मोननाय जाहैबाय। दा बेनिफ्राय नेक्स्टआव नुगोन नोंथांमोना धुबरी जिल्लायाव धुबरी पुलिसा गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो मोननाय जादों होनदों। नोंथांमोना सावगारियाव नायनानै अनुमान खालामनो हानाय जागोन माबायदि, ओरैबायदि गिथाव बाथाव। दा बेबायदि ड्राग्स फालांगिरि थायोबा जोंनि समाजा मा जागोन जों साननानै नाय। दा बाहाय नुनो मोननाय जादों कारबान आली 38 बोसोर बैसोनि होनदों जाय फालांगिगिरि बिथाङा। बेयाव गासै 805 नाम्बारनि कन्ट्राबेन्ड कफ सिराप रोखोमनि मोननाय जादों नैबे बथलफोरा। आरो बेजों लोगोसे बिनि नामखौ होनदों रिलेक्स होनना बुंदों, आरो गोबां गुबुनबो मोननो हाबावदों। दा बेजों लोगोसे जों आन्दाज खालामनो हादों दा बेसेबां ओनसोलाव बियो साप्लाइ जागौमोन। नोंथांमोना अनुमान खालामनानै नायहर। दा बेबायदि ड्राग्स फालांगिरि थायोबा जोंनि लाइमोनफोरा मा जागोन जों बेखौ सानहरनो हायो। आरो जोङो संदाननानै बेबायदि आयेन बेरेखा बेबायदि समाज बेरेखा खामानि मोनोबा जों थाबैनो हमनायनि राहा लानानै होनांगौ। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नाम्बार 5आव आसामाव दैबानाजों थैनाया 3 आगष्ट खालि बङाइगावनि मानिकपुराव सासे थैनायजों 110 जाहैबाय होनदों। दा गासै सुबुं एफेक्टेड जानाया 3,88,914 सा दंबावो। आबाद हा हेक्टर हिसाबै 32,028 हेक्टर हा दंबावो होनदों लोमजानानै, आरो गामि हिसाबै 494 दंबावो। आजमानि एबा आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि फोसावनाय बादिब्ला बे मोनसे डेटा। दा बेखिनिमोन। गुबुन खौरांफोरखौ नोंथांमोना उननि समाव नुनो मोननाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।